खय पिस मोनो 10 piece मोनो 10 piece फुलाव 10 पिसल' हेलौ लोगोफोर गुड मर्निं दिनैयो फुंनिफ्रायनो ब्लग लानोसैलाय आरोना दिनैयो बाजाराव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आङो फिसालाखौ खारखोमा बोनानै लामायाव थाफैग्रोबाय ओमफ्रायो लोगो दङ बिजावजालि सासे बियो दाबो फैया ओमफ्राय फिसालाखौ खारखोमा बोनानै लामायाव फैनानै थाफैग्रोबाय आं ओमफ्राय बैसागु मोसागोन नालाय जोङो बैसागु मोसानायनि जोङो देलायग्रा लायनो नागिरदों आरोना सान्दुंथा अखा हाबाबो गरम औ नै फैगौ दासो थाबायगासिनो जोङो दायो थाबखौनो थाबायबाय गारि आरो बेसेबांबा गोजान दिनै गारि लांला आङो बाजाराव बिहिर जायोना बायो आं दोननो गियो गोमाजानो एफा खस्थ' खालामनानै मोननाय गारिफोरखौ गोमाबायबा दाबो फैलाबो फिसालायासो नुहुरबावबायदां नों गाखोफानोलाय गोसोमखौ लानाङालै मैला नाङो गुफुरा नुसारो नै बिदिया लाजायो बैदि दंबा बैदिया लाजायोमोन गोथाङा फिसाद्रायगोन ना बे Lekkman. जागोनदांहाय मा लाबोखो जोंहा नै होख्लायबाय नै आरो नैबाव खावसे दंबायो आरो नै सेन्देल मनायावबो सेस दहाय भिडिअखौ लाजोबनो हायासै जों नै लाजोबबाय थांनोसै गारियाव गाखोबाय अयथासार बिहिरखा बैसागुनि A few minutes later. चिकेन पक'रा एवदों चिकेन ललिपप चिकेन बिग पिस जाखास्लाबनाय नङाना बेलाय बेसेबां लेग पिसआ बियो 60 नैबे 10 आथिङा 10 ओमफ्राय बेलाय बावहायो 30 थाखानि दं 40 थाखानि दं 20 थाखानि दं चावमिनालाय बेसे चावमिना दाउदैनिया 30 ओमफ्राय हाबाव बेदरनिया हाबाव 40 मम'आ हाबाव 30 फुलाव 60 थाखा मम'आ ओमफ्रायो चिकेन चावमिना फुलाव 80 थाखा एग चावमिना फुलाव 60 थाखा पर्क चावमिना माबा हाबाव 50 ओमफ्राय फुलाव 100 फार्स्टयालाय एखेजों ओमफ्राय मम'आ फुलाव 60 बारा दाम नङा खम खय पिस मोनो 10 पिस मोनो 10 पिस फुलाव 10 पिसल' दस्रायावबा 8 पिसल' फुलाव जोंनाव 10 पिस